आरोबाव आंखौ सोंफैबावगोनसो है थांसैलाय आं देनजारलै बे आंनि बिमाया एसेबां फैसा थानानैबो बेखिनि फैसाखौनो नागिरथिंबाय दं है खालांनायानो हामगोनलै मायबा सोंला सोंसि सोंबावगोनसो माबार गारिफोरखौ लाबोना होफैनोसै आं रांखिनि बिमाया गाखोबायसो थाबावगोन आंना प्रजेक्टआ थालांबाय दं गाबोन कमप्लिट खालायनो हानायबा मोजां जागौमोन बारहुंखा औ आयै आबा नों आंनि 5,000 फैसा नुदोंमोन नामा मोनदोंमोन अबावबा 5,000 फैसा नुवाखैथ' मोनाखै आं आयै नुवाखै मानो गोमादों नामा औ आबा फैसा गोमादों आंना मानि बेगनिफ्राय न'आव सोरबा फैनायमोन नामा आंथ' मैया गैयामोन नोंसोरबो गैयामोन पदमानाव सोंदों सोरबाफोर फैनायसै ना मायथाय पदमाया रावखौबो फैयाखै होनना बुंदों माथो होमब्लालाय अबाव थांखौ नों अबावबा दोनफ्लांदों खोमा मोजाङै नागिरनाय आयै मोनगोन नों अबावबा दोनफ्लांदों दे दोनफ्लाङाखैहाय आबा गोसोआवनो दंथारो गद्रेजाव सोना दोनदोंमोन मानि बेगाव नों थालाखौलाय मानोथो खेवनानै दोनदोंमोन अफिसाव थांनायावनो हाखु दाखुआवनो थालाखौबो बन्द' खालायनो बावगारबाय आङो पदमाया न'आव थाब्लाबो खामानि मावबाय थायोना सोरबा फैनायसै ना मायथाय आदाखौ सोंदों नों दायालाय नुवाखै होनना बुंदों माथो मोनाखैनो नों दाखौसो लादों बायदिबो मोनदों आं गेजेर गेजेर नाथाय बियो लायाखै होननानै बुंदों माथो बिखौ फोथायनो बाया र' आङो लायाखै खोमा दे बे सोरबा सिखावखौनो लांनाय बायदि मोनदों आं बे एसेबां गिदिर फ्लेटआव गंनै मानि फ्लेट दङ आरो खाथि खाला फिसा फिसा न'फोरबो दोङो एसेबां मानसि थायो गेट गिदिर दं गंसे गेट मेन सासे लाखिबानो जायो जों होगोन ना फैसाफोरखौ एसे एसे औ दरमा सिस्टेमाव लाखिनो हायो सासे लाखिनो हायोथ' र' 5,000 4,000 होनानै एसे एसे खांनानै होगोन ना मालाय सानै लाखिबानो जायो नाइट डिउटि सासे साननि सासे मानसिफोराबा मा बुङो रायज्लायना नाय रायज्लायना नायनांगोन र' मानसिफोरजों बेबायदि दिनै सानसे गाबोन सानसे बेबायदि बुस्थुफोरा सिखाव जाबाय थाबोला मा जागोन माब्लाबा मानसि मानि बुथारनो थांगोन माथो बेबायदि सिखावफोरालाय फैसानि थाखाय बिसोरो बुथारनोबो हायोना बेसेबां रिस्कि बेबायदि जायगायाव सिखाव जाबाय थानाय जायगायाव बेबायदि थानो हाया सिकिउरिटि लाखिनांसिगोन औ आयै नों रायज्लायना नायबानो जाबाय औ गाबोन रायज्लायगोन र' आङो आगै मेथाइखौ बयनोबो मोजाङै रानना हैनो ना थाबोखिथ' बयनोबो होजोबदोंना राननानै होआखै मानो थाबोनोखाय बयनोबो होखादों बावगारखायाखै न'खरसेबो थालांखायाखै बिनिफ्राय बै मास्टार लाङानो हैनाय ना सोर मास्टार बै गोदानै थाफैनाय लोङालै अ बिस्रानो होबोदों मानो होआखैखाय होदों अ दे बेनिफ्राय नोंसिना मबाइला मा जाखो मबाइल बायनाया दिनैसो लाबोगोननो गुवाहाटिनिफ्राय माल दाहाय थांगोन होननानै बुंदों अ दे हाबिलाया मेथाइखौ मोनजाबायना मोनजायाखैथाय ओइ मानलिंहरनाय दासो बादुला दासो सिखारना फैदों खोमा मेगन बुथेथे जालायनाय माथो खालायनोब्रा थाब सिखारनानैलाय खामानि गैया दामानि गैयानो खामानि गैया मानिबा मोसौ सोसौ हैनांगौ बिफा बोरायखौनो नेबाय थायो खोमा आयंआसो हैबाय थायो खोमा बेसेरा नोंथ' बादुलायानो मोसौफोरखौनो हैफेरा खोमा सानसेबो बिफा बोरायखौनो खामानि मावनो होबाय थायो ओइ बोरायबाबो देनजारलै जागोना आं हाखाया जोंहा बिफाजों खामानि मावनायाव देनजारसोखा बेनिखायनो आं मावा थास' बादुलाया फैसाखौ नांगौनो नांला नोंलाय नांगौब्रा मानो नाङा आङो आफाजों रायज्लायदोंमोन बेनिफ्राय आफायाबो दिनै हानि फैसाखौ सुख'गोन होननानै बुंदोंमोन मैया मानसिजों रायज्लायदोंमोननो ओमफ्राय नारखो नोंनोथ' आं 50,000 होनो हानाय नंथ'ला बेनिफ्राय बाबाया बुंदों दा फैसायानो उनाव माबासो जाहैगोन नामा होननानै थारमाने आगैमोन थानाय रुमाबो आगै आबैमोन थानाय रुमाबो न'आ दाखालि बेराफोरा एसे माबालांदोना गुगालांजोबदोना अखा हानायाव बेखौबो न'खौ गोदानै खागोननो रुम 3 बानायगोन सिंनिखौ फाखा बानायगोन आरो बाखिया बेरायनो थागोन आरो फ्ल'रा फाखा जागोननो दा बेफोरखौबो खालायब्ला फैसायाबो थांगोन बाबायाबो मालबो लायगोननो 3 लाखसोनि नोंनो दा बाबाया बुंदों 30,000 होबा जागोन ना जाया होननानै बेनोथ' खोथाया बेबायदि जाबाय मोनथिगोन माथो नोंबो बुजिखायो अबस्थाया माबायदि जाना दं जोंहाबो बुजिनाया बुजिदों र' भाइ दा नोंसो मा होनो 30,000खौ नांगौनो नाङा नोंनो होननानैसो अननानै होनो नागिरदों बाबायाबो मालाय मोनबाथ' होखाया दे जागोन दे 30,000बाबो नै आरो मोजाङै खोनासं खिन्थु फैसाखौ नों लाबा लानानै जेबो मावालासिनो ओरैनो जानानै उरायजोबनाङा मोनथिबायना नोंनि न'खरनि अबस्थाखौबो मोनथिगौ आं बेखायनो नोंनि मोजांखौनो सानो आंबो मोजां जाथों नोंबो मोजां फैसा खामाय मोजां मानसि जाथों आंथ' दा मेकारनि खामानियावनो सेटेल जाबायानो नोंहाबो माबा मोनसे खालायदो बेबायदिनोलाय बेसे थाबाय थानो औ गुथाल नंगौ नंनायालाय आरो नोंबो मेकानिकनि इन्टारेस्ट दंबा फैबानो जाबाय आंदोनो ओरैनो नायबाय थाबानो जाबाय सोलोंना लाबानो जाबाय
उनाव अबावबा गुबुनाव मावहै हाया आं बेफोरखौ मेकार टेकार दै हाया आं बेफोरखौ बाप्रे बाप खर' सर' गिदिंजोबगोन आंना होमब्लालाय माथो थै जाम्बा बेफोर आंनि खामानि नंखाया आं बे संनाय माबानाय मम' सम' बेफोरावसो इन्टारेस्ट दंलै होनब्ला सानबाय थानाङा जे बुस्थुखौ नोंहा इन्टारेस्ट दङ बेखौनो माव बेयावसो साक्सेस जायो मोनथिबाय औ बेखौनो मावनोसै रायज्लायनानै फैबाय आङो थाने सल'ङाजों ए रायज्लायबाय मा बुंखो जागोन दे होननानै बुंदों ए बेनिफ्राय माब्लाथो माबागोन सानखौ फैसाखौ माब्ला होगोन आरो जेबो हिसाबफोरथ' जेबो गैबावला गैला मा हिसाब थानोखाय बे फैसाखौ होबानो जासिगोन आरो ए होमबा बे बोसोराव मा खालायनो दा फैसाखौ नों माला हैगोन सानदों फैसाखौ गाबोन ना दाहाय दाहाय माने लांसै दा दखानाव थांबा लांफाखानोसै होमबा दिनैनो होब्ला होमबा हाया गाबोननिफ्राय जोंहानो जासिगोन जेनेबा दाहायनिफ्राय औ होनब्ला देग्लाय माइ गायनायानो हामसिगोन नामा बेखौनोथ' आंबो सानदों दा समाबो बारग'लाङाखै बारग'नाया मानसिफोरा गायगासिनोसो ओमफ्राय गायबाथ' गायनो हागोन खोथियायासो अबाव मोनो हालेवनायाथ' जागोन देनाय अखाबो हाबाय दं एसे गेजेर गेजेर हायाबो गिसि जाना दंखायो दैफोराबो दंखायोनो ट्रेक्टरजों एवब्लानो हा एवनायखौथ' टेनसन गैया दा खोथियाफोरखौसो औ खोथियाखौ गामियाव सोरहानावबा मोनगोन ना मायोबा गामि नङाबा गामि खाथिफोरनावबो दाबा खोथियाखौ मोनगोन ना मोनमारा मानसिफोराथ' बेबायदि बांद्राय जालायनाय एसेबां खोथियाबो माबायाना मालाय हिसाबावसो खोथिया फोखायो नङा होमबा औ दा ट्रेक्टरखौ एवबाय एवनानै उनाव आरो खोथियाखौनो मोना जाना होबा प्रब्लेम जागोन माथो ओरैनो थांगारजोबगोन फैसाफोरा ट्रेक्टरफोराबो बिगा हिसाबाव बेसेबां लायो बुरजायानो लायो खोमा औ खोथिया मोनालासिनो बेबायदि एवबा ओरैनो थांगारगोन नङाबा एवथ'नाङा खोथियाखौनो नागिरग्रोदो नायालाय टेनसन गैयाना ट्रेक्टरदो दसेनो जाखायो औ बेबायदिनो खालायनांसिगोन होमबा आं दाहाय सकावबो सोरनावबा खबर लागोन र' खाथिनि गामिफोरनाव आरो गामियावबो खबरानो सोरहाबा खोथिया दंबासो जानो माने हालिखौ एवनोसै औ बेबायदिनो खालाय आदा गारिखौ लांजासिगौमोन ने औ लांनो हासिगौ बेनिफ्राय थारमाने आदा आंना फैसाया एसे सर्ट जाना दंलै माबा दिनै 3000ल' होलांबा जागोन ने बाखि हरनोथ' प्रब्लेम जायो एसे फैसाया एसे सर्ट जाना होबाय टेनसन लानाङा आदा बे सप्तानि गेजेरावनो होगोन आं बाखिखौ आरो मायबा खारनाव जुदि आं सप्तासेनि गेजेराव होनो हाया नोंथाङा आंखौ फन खालायबानो जाबाय आंनि फन नाम्बारखौ होलांगोन आं हागोन दे आदा आं लांथारनोसै गारिखौ दे लां बारा गोबाव खालायनाङा आरोना माने बिगोमाया मोनथिबा माबाय जायोना एसे जोंबो रायजानांगौ जायो जाया गोबाव जाया आदा बे सप्तासेनि गेजेरावनो होखाथारगोन आं दे थेंकिउ दे आदा थेंकिउ दे थादो होमबा आदा लांसै आं गारिखौ औ दे साला नाम्बारखौ होनो होखायासैबो आं गावानो माथो औ होननाल' दोनबाय बियासेयानो मोनखालाबो बे फैसाखौ आं बाजेनबा मोनथियासै आरो बेखिनि फावनायावनो 5000 लागोन माबायदि मबाइल नांगौ नानिमोन नोंसोरनोलाय मोनसे मबाइल माने माबायदि नांगौलै आंनि बायदिखौ लानो हाया नोंना बेसेबां दामा औ नोंना माबायदि आंना 10000नि अप्प' ओरैनो मा दं सेमसां अप्प' रेडमि माखौ नांगौ भिभ' अबे मोनसेखौ नांगौ दा बे मबाइलनि एसेबां नलेज गैया जायखिजाया दिहुननानै देखायलाय औ जायखिजाया 12000नि सिंनिखौ देखाय बेनिफ्राय मोनसेखौ 8000सोनि सिंनिखौ देखाय माने 6-7 आव मोननाय ओमफ्राय 10000 आव मोननाय बेबायदि दंना गैया दं 10000नि बाराखौ लाबोला मोजां आरो नानिमोन मोजां सेलफि लानो हागोन मोजां उथिगोन 10000नि सानिखौ बायबोला मोजां भिडिअ माने भिडिअफोरखौ मोजां खालायनो हागोन टिकटकफोराव आरो बै सेलफि लानायफोरावबो मोजां उथियो बे 9000नि 8000नि सिंनिबा 6000फोरनिया इमान थिग नङा देखायनाय आंनो माबाखौ देखाय 10000फोरनिखौ देखाय र' लानोसै नामा बेखौनो आरो नायबावनो ना भिभ'निखौ नाङा दे भिभ'निखौ नैबेखौनो नायनाय अप्प'निखौनो आरो मोजां माल दंबावो आदैहाय नायबाय थाना दखानिनाव सोंबालाय बिसोरो फिथिंबायानो थागोन आरो मोजां सायाव मोजां देखायबाय थागोन ला बेखौनो आंनि बायदि भिभ' बियो मोजाङानो दे साननि र' एसे मायबा साननांगौ बेखौनो आंनि बायदिनो आरो सेम मडेल फट'फोराबो आंनि बायदिनो उथिगोन आरो आंनिखौ नुवाखै होनबा नोङो बे दखानिनि बाथ्रा लाबाथाय नोंखौ फिथिंबाय थागोन बिसोरो जानला माला देखायबाय थागोन नोंहा मेगना आन्दायगोनसो बेखौनो ला दामाबो 10000खा बेनिख्रुइ बांसिननिखौ लानाङा औ सिखिरि बेखौनो लादो बिनिख्रुइ दामनिखौलाय हाखालाना लानोबो आं बैखौसो मोजां नुसोदोंमोन
13,000निखौ इसिबां दामनिखौलाय अबाव लानो हानो उनाव लानो हागोन दे आरो मानोथो नांगौ इसिबां दामनिखौ सोलिनो हाबानो जायो दे बेबो मोजाङानो माथो औ ओमफ्राय नोंनालाय नों लाला आं इसिबां दामनिखौ लायालै 8,000निखौ लाया 6,000फोर मोनबासो लागोन आंनोलाय गुबुन खामानियाव नाङाना कलेजनि खामानियावसो नांगौ होनबा दा लाला नोङो औ लाला अबाव लाबावनो गैयानो मडेला बे 6,000निया नेक्स्ट उइकआवसो फैगोन नो दे होनबालाय लानोसै होनबा आं बेखौ लादो हायला बेखौनो सानबाय लादो थानाङा दादै नैबेखौनो हरदो चेक खालायना नाय चेक खालाय दादै नैबे भिभ'खौनो लानोसै 10,000 ने ए बेखौ लानोसै औ बेखौनो हरदो माबानाय चेक खालायना नायनाय सोनानै बख'नानै हर देखायनि आं बख'नानै बे बिमा रांखिनिया आंखौ नुनायनि सिगां माबार ओंखारलांसै आं नङाबा दा 1000ता कुइसनसो सोंगोन बे थांनायानो मोजां बिहामजो गथ'फोरालाय अबाव थांजोबखो मबाइल बायनो थांदों ए मबाइलखौसो बायनो थांदों दिनै फैसाखौलाय बेसेबां हरखो फैसा हरनायालाय बै खेबसेनो लाखानायालाय सिखिरि मोना ए बेसे 20,000 लाखादोंमोन ना आयौ गथ'फोरनोलाय मानो 20,000 मानि हरखो मबाइल बायनोलाय नांगौनो माथो बुंबावनो आरो कलेजावबो नांगौनो मबाइलफोरखौ कलेज फरायबा स्कुल फरायबा दाना नांगौ जाबायना मबाइलफोरा खामानियाव फैयो आगोलनि बायदि नंलाना बेखौथ' मिन्थिगौ र' थेवबोलाय एसेबांलाय मानो हरनांगौ एसे खम दामनिखौनो लानो हायो माथो 5,000 6,000 फोरनिखौ 20,000 गाहाम मबाइलावनो खरस खालायब्ला 10,000 आयु बेसेबां माथो बिखाफोरखौसो ख्लाब मोनलायलाङो आंहा माथो होनबावनो नांगौनो आरो बिफायाबो जेबो बुङासै माथो हरदों फैसाखौ आं बुंदोंमोन ना बे 20,000 हरालासिनो 5,000 बा 6,000 हरनानै बे सनाफोरखौनो एसे फिसा दाना होबानो जायो 5,000 सोनि जरासे सनाखौनो मोनगौमोन माथो सनाबो जेबो गैया सना थना गैया सिख्ला मानसि सनानि बुस्थु एसे फिसा फेनला इदि सना खोमाफोराव गानना थाब्ला एसे मोजांबो नुयो गाननांगौबोनो सनाफोरखौ सनाबो गैखाया सना गैयानो बेखौनो होनो होबाय आङो अबाव सानैबो माथो सनाखौनो गाननो नागिरा मानो गानाखै गानगौमोन खोमा दाना होनायमोनब्ला गाननोनो नागिरा गथ' सानैया सनाखौनो गाना माथो दानो गानाबाबो देनां हाबाफोराव हाबा साबा जाबाथाय बेफोरखौ नांगौ जायो सिख्ला मानसि सनाखौनो जरासे दानो होबाय आङो नोंबो खोनासंथारा बाथ्राखौनो सनाखौनो गानिखाय आंबो गोसोखौनो होआसै बे मबाइलफोरखौनो एसेबां दामनि लानो गोनां जेबो दरखार गैयाना फैसा माखासेखौ गारनानै